नै आं दा दिन्थिनो लादों रिलाइभ निउस 24 नि गेजेरजों बगाजुलि हालामाव माखासे भिलेज अर्गेनाइजेसन बिथांमोना दिनैनि बे अमृत महोत्सव सानखौ फालिनानै हानजा सुरदों लामा हानजा सुरदों आं केमेरामेनखौ मोजाङै दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय बे हाबाफारियाव जोंहा बाहागो लादों जोंनि कालिपुर लाटनि गाव प्रधान मानगोनां मुस्रि दम्बर बाहादुर सेठी बिथाङाबो बे हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लाफादों आरो बेजों लोगोसे दङ जोंहा जोंनि फरेस्ट राइट एक्टनि डिस्ट्रिक्टनि सोद्रोमा मानगोनां मुस्रि बिरखां बसुमतारी बिथाङाबो बे हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लाफादों बेजों लोगोसे जोंनि फरेस्ट राइट कमिटिनि गोबां सोद्रोमाफ्राबो बे हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लाफादों साफ्रोमनिबो खुगानि रावाव दङ भारत बिमानि जै होननाय स्ल'गान होनानै बिथांमोना दिनै हानजा सुरनाय खामानिखौ मावदों खोनानो मोन्दों बे हाबाफारिखौ मोनथाम आफादजों बानायदों होननानै आफादफोरा जाबाय फरेस्ट राइट कमिटि आरो सुदेम बिअ आरो बारदै सिख्ला बिअ बिथांमोना बे मोनथाम आफादजों ज' जानानै बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों दा नुनो मोनबाय नोंथांमोना रिलाइभ निउस 24 नि गेजेरजों दिनै बगाजुलि हालामनि सिङाव थानाय गोबां महिलाफ्रा भिलेज अर्गेनाइजेसन आफादा दिनै आजादि का अमृत महोत्सवखौ फालिनानै हानजा सुरदों दा बिथांमोना 1 किल'मिटार हानजा सुरनायनि हाबाफारि लादों नै दा बिथांमोना बिसिमाव 1 किल'मिटारसिम हानजा सुरबाय बे 1 किल'मिटार हानजा सुरनानै बिथांमोना दा थांफिननो आखायाव लाबाय